बे समाव आंनि बर' स्टुडिअ चेनेलनिफ्राय नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय थाबाय। नोंथांमोनहा थाबैनो जोंनि बे भिडिअखौ नुनो मोनसिगोन। आङो जोंनि भिडिअखौ ससेबाबो क्लिप होनानै होबाय आरो नोंथांमोनखौ नायगोन आरो आसा फारिनानै थाबाय। भिडिअनि टाइटेला जाहैबाय मानसिनि मावनायनि फिथाइ बड' गस्पेल। नोंथांमोना बे भिडिअखौ नायनोब्ला J15 प्रडाक्शन इउटुब चेनेलाव सार्च खालामनानै नायनो हागोन। आङो बेखौनो मिथिहोनाय थाबाय।